हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो दिनै 7 जानुवारिनि गोबांथार खोथा शेयार खालामनो नागिरदों आरो बेफोर गासैबो गोनां होननानै आं सानदों। नोंथांमोना जोबजासिम नायलांबा मिथिनो हागोन फारि फारि मा दङ। फैदो फार्स्टनिफ्राय जागायलांदिनि। फार्स्टआव दङ कच राजबंसि हारिनि एसटि होनो लानाय खामानिया 90% जाबाय होनदों आरो बे बाथ्राखौ बृहस्पतिबारखालि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। खौरां मोननाय बायदिब्ला क'क्राझारनि सेरफांगुरियाव मोनसे आक्रसनि मुंख्लं सान फालिनाय मेलाव मन्त्रि बिथाङा कच राजबंसिफोरनो अट'नमास काउन्सिल होनायजों लोगोसेनो एसटिखौबो थाबैनो होनाय जासिगोन होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। बेनिफ्राय दङ नाम्बार 2आव 8 जानुवारि खालि जानो लानाय बिटिसिनि बाजेट जथुम्मायाव बिटिसि खुंथायनि हेंथा हानजा बिपिएफ हानजाया बाहागो लाया। बे बाथ्राखौ बावखुंग्रि बिजाबनि एमसिएलए दनेस्वर गयारि बिथाङा बृहस्पतिबारखालि खौरांगिरिफोरजों बुंथियो। खौरांगिरिनि सोंथियाव बिथाङा जाहोनखौ बुङोदि थांनाय डिसेम्बर दानाव जालांनाय फ्ल'र टेस्टआव बिथांमोनहा गोजोननाय मोनाखै, मानोना बे टेस्टआ खान्थि बायदि जायाखै आरो जबरदस्त सरकार दानाय जादों। बे बाथ्राखौ बिथाङा बुंथिनानै होदों। दा बेजों लोगोसे सोमोन्दो लाखिनानै साननो गोनां बाथ्राया बेसो जादोंदि जे बिटिसिआव गोलाव सम सिगांनिफ्रायनो जौगानायनि हाबाया थाबथानानै दंबोयो आरो दाबो सरकार दाखांनानैबो बाजेट जथुम्माया जायाब्ला बिटिसिनि जौगाथायनि खामानिफ्रा मा जागोन आरो आलादा बिटिसि खुंथायनि ओंथिया मा थागोन, बे मोनसे गेदेर सोंथि। बेनिफ्राय दङ नाम्बार 3आव आबादारि बिग्रायनाया बांनायनिफ्राय बांलांगासिनो दङ। बृहस्पतिबारखालि दिल्ली हारियाना केएमभि एक्सप्रेस राजा लामायाव आबादारिफ्रा ट्रेक्टरनि हानजा सुरनानै सोमावसारदों। खौरांनि बादिब्ला बिथांमोनहा सरकारा गावसोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होआगौमानि फैगौ 2024 मायथाइनिसिमबो सोमावसारनो थियारि जादों होननानै आबादारिफ्रा बुंथिदों। बेनिफ्राय दङ नाम्बार 4आव गोजोनथाव खौरांदि इउपिएससि एबा एपिएससि आनजाद होगोनफोरनि मोजांनि बाथ्रा जे बेसेन नाङै कचिं फोरोंथाय मोनगोन केरियार पइन्ट आइएएस एकाडेमियाव। दा बेयाव नोंथांमोनहा सुलाद लानो हानाय जागोन आरो बेनि रेजिस्ट्रेसन खालामनाया 6 जानुवारिनिफ्राय जागोन आरो बेयो कचिंआ 19 जानुवारियाव जाहैनो हागौ। बे जाहैगोन बेखौ बिथांमोना फोसावनानै होदों। बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव मोनगोन नोंथांमोना आरो बेनि स्क्रिनशटखौ नोंथांमोननो होनाय जादों। बेनिफ्राय दङ नाम्बार 5आव हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि रुटिन होबाय। बे बोसोराव फैगौ 11 मेनिफ्राय जागायनानै 14 जुनसिम जागोन आरो बेखौबो नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेजों थांनानै नायनो हानाय जागोन। बेनिफ्राय दङ नाम्बार 6आव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायावनो बर'फोरा गुबुन हारिफोर बादि हारि हिसाबै सिनायथि होनो नाजाबोदों। बड'फानि आदर्श आरो नाजानायावनो फिथाइ बादियै बिएससि, बिटिसि आरो बिटिआर मोनफैनो हादों। बेनि अनगायैबो फैबाय थानाय समाव जोंनि थांखिखौ जाफुंहोनायाव बिथां बड'फानि मोन्थोरखौनो लानानै मावफुंलांगोन। बे बाथ्राखौ बृहस्पतिबारखालि बुंथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बाहाय दङ नाम्बार 7आव गुवाहाटीनि पान्डुआव आल्फा उदांनि लिंक पेन हमनो हानाय जादों होनदों। खौरां मोननाय बादिब्ला पान्डुनि गावनि सोमोन्दो गोनां मोनसे न'आव फैनायावनो पुलिसजों हमजानो गोनां जादों। बिथां लिंकमेन होननानै हमजानाय असिम अधिकार मुंनि सुबुङा। बेनिफ्राय दङ नाम्बार 9आव बे बोसोरनि बाक्सा जिल्लानि देंखोमु से नै 3 बादायलायनाया जासिगोन। बाक्सा जिल्ला एबसुनि बोसोरारि जथुम्माया फैगौ 23, 24 आरो 25 जानुवारियाव सिखि दख'रानि सिङाव थानाय खामारदैसा मिनि स्टेडियामाव जागोन आरो बेयावनो देंखोमु से नै 3खौबो 23 जानुवारिनिफ्रायनो लागोन होनदों आरो बेयाव बादायलायनायनि माखासे नेमखान्थि होनाय जादों। बेखौबो नोंथांमोननो स्क्रिनशट खालामनानै लानो हानायनि सुबिदा होदों। बाहाय फरायथिना होनि बादायारिफोरा जिल्लानि गुबै थागिबि जाथारनांगोननो आरो बादायारिफोरनि बैसोआ 14 निफ्राय 30 बोसोरसिम बैसो आरो थाग्रा थंनि थाखाय फोरमानलाइ थानांगोन होनदों आरो बेनिफ्राय मोनसे दख'रानिफ्राय साथामै बाहागो लानो हागोन होनदों। सेथि राउन्डआव बादायारिफ्रा गावनि गोसोबादि मेथाइ खननो हागोन। नैथि राउन्डआव जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि देंखोजों लोगोसे बर'नि मुंदांखा बागुरुम्बा मेथाइखौबो खनथारनांगोन। थामथि राउन्डआव बादायारिफ्रा बिजिरगिरिनि बिथोन बादियै खनथारनांगोन आरो बादायारिफ्रा मोनाबिलिनि 6 रिंगानि सिगां मुं थिसनथारनांगोन। बेफोर गासिबो खान्थिफोर दङ। बेनिफ्राय दङ नाम्बार 10आव मेघालया रायजोनि भारत बांलादेश सिमायावबो बर'फोर दं। बेयाव बिथांमोननि गामिनि मुङा नयाबस्ति। बे गामियाव बाथौ थानसालिबो लुफुंगासिनो दङ आरो खौरां मोननाय बादिब्ला बे लुफुनाय बाथौ थानसालिखौनो नायदों दुलाराय बाथौ गौथुमा आफादा बुधबारखालि। बेनिफ्राय दङ नाम्बार 10आव गिख्रंथाव दाउनि बेराम बार्ड फ्लु बेरामा भारतआवबो फैबाय। खौराङाव मिथिनाय बादिब्ला भारतनि हिमाचल प्रदेश, हारियाना, राजस्थान, मध्य प्रदेश, केरेला बायदि रायजोफोराव बे बेरामा साग्लोबगासिनो दङ। फारसेथिं बे बेरामा मानसिनावबो बारदेरो आरो बेनि थाखाय थार फाहामथाय गैया होनदों। बेनिखायनो मिरु सरकारा बे बेरामनि दाउनिफ्राय जानगाराव थानो साफ्रोमखौबो खावलायहरनाय नुनो मोननाय जादों। बेखिनिसै। मोनफ्रोमबो खौरांफोरखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव नायफामनो हागोन, लिंक मोनगोन। एसेनोसै, गोजोन्थों।